Hello guys, welcome to Bodo Vibes official YouTube channel. लोगोफोर जाय AI जों song बानायनो सानदों, भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे रिक्वेस्ट भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो। जों फासानो मा खालामनांगोन? प्ले स्टोर एपखौ ओपन खालामनांगो। बिनिफ्राय जों सार्च खालामनांगोन। ChatGPT एपखौ इनस्टल खालामनांगोन। आंना अलरेडि इनस्टल दंखायो, बिनिखायनो नोंसोर इनस्टल खालाम। इनस्टल जाबाथाय ओपन खालामनानै बेहाय नोंसोर माबायदि मेथाइ नांगौ लिरना होदो। जेरै आंनो बर' मेथाइनि लिरिक्स लिरना हरर होनना बुबाय, नोंसोरबो बेबायदिनो बिहरदो। आं दायो बेहाय लिरनोसौ, आंनो मोनसे बर' मेथाइनि लिरिक्स लिरना हर होनना आं लिरबाय, नोंसोरबो बिदिनो लिरनाबो। आंनो नै जोबोद मोजां मोनसे लिरिक्स हरबाय। बे लिरिक्सखौ नोंसोर कपि बानायनांगोन। कपि जाबाथाय नोंसोर नोंसिनि गुगोलखौ ओपन बानायनांगोन। न'सर बेहाय सार्च खालामनांगोन, फ्लो मिउजिक सार्च खालाम। बेनिफ्राय बेखौ ओपन बानायदो। बिनिफ्राय नोंसोर दहाय कपि बानायनायखौ बेहाय होदो। होबाथाय दसे सम लागोन, जास्ट 15 सेकेन्डसो लागोन। नै आंना दायो मेथाइया जाबाय, नोंसोर खोनासंनाय। नोंसोर खोनासंनाय। जोबोद मोजां मेथाइ बानायना हरबाय। नोंसोर बे मेथाइखौ डाउनल'ड खालामनो थाखाय नैबे थियार्ड दाउ थु, ओमफ्राय नैबे डाउनल'ड अप्सनाव थु। बिनिफ्राय गाहायनि सेकेन्ड नाम्बार रावथु। अब्लानो डाउनल'ड जाबाय। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिगोन लोगोफोर। बाय बाय।